बाबा बिहरनायसो पार्सेल सफैदों आरोना नै बोराया मा बुस्थु बिहरदों आंबो मिथिया आरोना नायनि र' बेजोंसो दं आरोना उन्दुनानै सिखारदों दासो थांनांगौ सम जालायबाय नै फिसाजोआ टिउसनाव फैदों बोराया मा बुस्थु बिहरदोंथाय आंबो मिथिया आरोना दासो होफैदों बापरे बाप जागोन बे हनै नांजाबाय गाबनो हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायनानै लावनो थाबाय होननानै बिहरनानै होदों आरोना बोराया मोजांथ' बेनो सनाफोर बिहरदों आरोना माला बिहरदों आंबो मिथियानो दिनै सफैनानैसो मिथिबाय आं खोन्थाहराखैबो गैला जेबो गैला बिजिया ब्लगार जाबाय नालाय ओंखायनो मालाय नै बिहरनानै होबाय आरो अननानै बोराया थेंक इउ नानि फिफा बिहरनानै होनायनि थाखाय ना आंहा माने दंखायो आंनाव मा होनोमोनलाय स्टेना मोननै मोनथाम दंखायो थावबो बेखौ बिहरनानै लाबोबाय ओंखारनोसै रेडि जानोसै सानथिं बाथिं ओंखारलायबाय आरोना थांनांसिगौलाय फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनो बाबाबो गला ओरैबादि माने आङो खर'आनो साजोब्बाय आरोना एकदम मोनग्लिजोबनाय मोनबाय आरोना आं देहाखौनो एकदम गथ' लाबाय थानानैनो ओरैबादि मोनग्लिजोबनाय मोनबाय देहाखौनो 4:00 गगोन नालाय ओमफ्राय आं फैफिनला गोजानबो जायोना एकदम स्कुल खाथियावसो जाथारो माबायाबो टिउसना ओंखायनो नेबोखानोसै आङो दिनै लोगोनाव थांलाय फैलाय खालामब्ला दसेनो जायोना टाइमा दाना ओंखायनो माबानोसै नेबोखानोसै 3:00निफ्राय 4:00सिम आरो गसंहांबाय आरोना थाबायसिगोन बावला बेखौ दोनहरदो मा दे दिं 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 ना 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 để đây lên lại đây mà để này mama để đây lên lại để này để papa lại để mà để papa chứ nào 예 papa गिगिनो फिफाया अनलाइनाव बिहरना होनो होबाय फिसाजोआ ओमफ्राय आंनो दांनोनो होआ गावसो गेलेनो लागासिनो दं सेख'बानो दाय जायो दांलाय मा बिलाय गाबलायलायासै एबार दहाय दां सफैजेनबा आरोना होआनो हट आब'नो हट मा खेब होनसै हरदो जे जाया बेखौ जेसो होनो जायाना बेखौ मामा बोला नै होनदो दे माबायदि गसंनो नागिरो खालामदों थांगासिनो लोगोनाव फैबाय नेलांखानोसै आरोना थाब गगोन नै फिसाजोआ बिमायजों हांख्रावनाव बेमारि लोमजागासिनो दं आरोना बेस्रा बेनाबो डिफेन्सआवनो मावो बोराया गैया बिमा फिसाल' उफाय गैया
नायलायना भिडिअ खालामबा मिथिथारबाय भिडिअ जा मिनिनो हाया ओरै नायलायो बिमाया ब्लगार नालाय ना सोना ब्लगार नालाय मिथिखाबाय लोमजानानै दं रावबो गैया हारसिंनो सोलिनांगौ फिसा दोनलांलाय दोनबोलाय रेसानो गैया आरोना लोमजाबाबो बेसोरा उफाय गैया माथो खालामनो ना बि होनलाय दे आगैखौ दे बेबिया बेरायनो फैदों ना नोंसिनाव ना बेबिया बेरायनो फैदों बेबिया बेरायनो फैदों गोलैगोन मा ओंख्रि जायामोन मा ओंख्रि सङामोन आगैनो मेथाइ होबाय आयौ मेथाइ न होन आगैया जानो आयौ सोजोबथारसै गब बेहाबो नै बिसिबांबा गिदिर नांला दे आगैनो होनांला दे जाबाय दे सना दे बेबिया जाखाबायना बेहाबो गब जाबावबाय थाबथागोन जेबो जानायाव मास्टार बेबिया जाबाय हो दे होनलाय बेबिखौ बाव होनलाय दे होनलाय ट्रिसाम बाबा बोलो नोंना बाबाया जायासै जाव होनदो जाबाय बाबा दंथ' बेहाय बाबा नाहरलाय बेहाय बाबा दंथ' दे बाबा होनहरलाय दे हाय बाबा होनहरलाय दे बाबा दङथ' बाबा दङ होनलाय दुगाया बाबा दंथ' नै बाबाखौ नायनोबा नै बाबा फैगोनथ' बाबा फै होनलाय नै बाबाया नाहरगोन ट्रिसाना बोरो होनदों नै बाबाया नै फैद' नायनोबा फैद' साहा लोंसै नै साहा बुरै नालाय बुरै बिमाफोर नालाय जेरावखि थाङा साहा नांथारगौ आरोना लोंनोसै नै बिराद मोजांनि सायानो बरा दाखा खालायलायनाय लुबैनाङा दे लोंगोनसै जोङो नै हरबाय दे थांफिनसै गनाय टाइम जालायबाय बाबाबो गलाना ट्रिसान थांफाबाय था बिमाजों खिथुनो चलो दे बाबाखौ नाहरलाय ट्रिसान दे मिनि हरलाय दे बाबा होननानै गाबज्रिहरलाय दे बाबा होनो दे थांसै ना आब'खौ लायनो थांसै जोंहा थांसै टाइम जाबाय ओंखारफिनबाय नै ट्रिसाना नै ट्रिसाना नै हाय होनहरलाय दे बाबाखौ दे हाय बोलो बाबा दे फै होनहरलाय दे थ' थांगोनसै जोङो गवाखै गबाय नै आयौ जुथाया आखायावसो लाबोबाय हनै दुगाया लेखा फरायासै मिथिगौ ट्रिसाना नै सेन्देल देखायलायबावबाय बिब'खौ माबा बिब'आ गेलेबा मोनफेरा एबा खेबसेनो जिनिसफोर मोनजोबनो हायाखै ओमफ्राय डक्टरनि गेलेग्रा सेट मोनो डक्टर आयौ सेन्देलजों खुबैबाय बिबौ दैजिखौ नुबाय माबादि खुबैदों आगैया दुगाया सेन्देलजों खुबैलायहरथारदों बिब'खौ फैदा हनै बुबोलाय गोलैगोन आब'खौ बुनोसै आयौ सेन्देला मोना जुथाया बोलो आयौ आब'खौ होसोदों गोलैगोन मा खारनो नांला गोलैगोन आगैया गबाय आरोना थांसै गबाय टिउसना दिनै 4टायावनो गदों नालाय स्राङैनो दङ न' सफैबाय उन्दुबोबाय नै सनाया सासेया दखानाव थाबोदों आरोना बै न' खाथियाव दखान दं नालाय मेथाइ जानोनो मेङो बिरादनो ससे नायसनसै आङो मा खालामदों बिमायं मैथा बोरो मानैयालाय फैयाखै दाबो जोंनाबो थांदों दखानावनो टिउसननिफ्राय दासो फैदों
मैथाजों माजों आब' मैथा खादों हा ए नै फैगौ खारनो नाङा गोलैगोन मा ओंख्रि जायामोन आब' ना हमदों आंहा हारसिंनो बैहाय दहाय मोनाबा मोनदों आरो बैसाबो आब'मोना मैया जा बुरजा मोनलांदों नैबेहाय औ नैबे आंनि फुख्रि फिसायावबो मोनदों ओमफ्राय नैबेहायबो मोनदों माइनियाव बिसोर मैया सारलांनाय आद्रा दंबावोमोन नालाय हमदा आङो थांदो दोनहैदो मेथाइया दोनहैनानै फैदो थाब सफैनायखाय नै ओरैनो लामाथिं थाबायग्लांनो फैबावबायसो जोङो माजा बेखौनोथ' हाय होनहरदो दे रायलायहरलाय दे रायलायदो बाल नोंखौ नुगोनथ' मानो लाजिनांगौ आयु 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 लाजिदों ओंखारबावबाय आयु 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 नै नै लाजिदों नै लाजिबावबाय उन्दुदों बेहा गारियाव गाखोनो मोनबाथाय उन्दुयो नै खुसेरा जि मोजां जाबाय गरम दिनाव जानो मोजां जासिगोन एबार खुसेरा नै खेबबावबाय आं दिगन्थ सोर आलासि फैदों जोंनावलाय बोरो बा दिगन्त महन्त दे रायलायलाय दे ओरै होन नै खोनासंना हरलाय मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होन दे होनलाय दे खुलुमबाय रायजोफोर होन दे मोजां थानानै होनबाल सिदा था दे ओरै खालाम आखाइया खबजबनानै मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो रायलायनायखौनो खोनाया गावहा फिसासा रायलायो अबेनि बाल आलासियालाय बोरो हाथाइखौ नायनां बोरो नायनो बोरो दे हाथाइखौ देखाय बोरो गैला आयै सोर हिन्जाव लाबावनांगौ जाखो आलासि फैदोंहाय मा मोनजाबावनांगौ जाखो आलासिया जोंनाव दिनै भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंबा आरो ना जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलायनो हागैमोन थ' दिनै भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय आयौ आंनि फिसायाबो टिभि नायदों आयौ टिभि नायदों मा नायदों नोङो नालाय बिब'जों माबायदि जिरायफानानै टिभि नायदों सनायानो नोंबो कार्टुन नायनो रोंलायबाय सोना कार्टुन नायनो दे बाय बाय होनदो दे बाय बाय दे दुसियाबो दे मामा बाय बाय बोलो बेटा बाय बाय